Good morning. दुगैबाय दिनै कारेन्ट गैया आयौ बिराद गरम ओमफ्राय बायदि नुदोंलै आंखो माबालाय आयना गैया आयना गैयालासेनो क्रिम लाबाय लिपस्टिक लाबाय आंनिया होखायो जाखायो र' दसे बाहेरायाव ओंखारनो आं माबा गैया लाइन गैयालै थैगोन बायदि अमा बेदर जायो अमा बायदि जाजोब्बाय आङो एक्सारसाइज खालामनोसो फुङाव सिखारखाया जि बाखायो ओइ सासे लोगोनि रुमाव थांनो आं र' जि सान्दुं गोसाखा बेहाबा आरो फेनबो बायनो मोनाखै माबायदि जाना दङ नायनो र' खाथियावनो थायो हाब्बाय आयौ इसोर प्रभु सैमा दोङो बे हरबा हले सेसलै आंखो आं बिराद गियोलै सैमाखो निरमालि आयै सैमाया आंखौ हरबाथ' नायलाय बारग'बायलै जेन तेने पिसल होयासैनो ओरैनो हायदोलै नोंनि रुमाव नै बेलाय दुगैयाखै बियो बाय बाय इनि रुमखौ नायनो हायदों र' बा नायदो नै मालाय मासे साफा खालामना दोनदोलै रेखा नामा आयना हरलाय आंनो आयनाखौ नायाखैलै आङो आयनायानो गैया आंना लायनांगोनसो होनाङालै बालासिजों आं बिदि मोनबालाय आङो थाङामोन ना सिगाङाव ओरैबायदि भगवान इसोरसो बिदि सिगां दाय बायदि नुखादों दसे दोनसै आं ओइ फेन लादोलै आं बिदि गरमाव हानाय नङालै आयौ लाइन गैया जोंनियाबो ओमफ्राय दैयानो ओंखारस्रायाखै हरलाय सिबनो माबाफोर दंबा हरलाय आं हिदोसो सिबबाय थादों जेबो कार्टुनफोरबो गैला आइ खपाखौला आंनि रुम नायनो फैदोंनो मा समावनो खामा जाबायलै थु जाहैनोसै ना आलु अमा बेदर जाबाय थानो हानाय नंलालै बिदि गरम बाला आं गारनोबो हायालै अमा बेदर आरो र'दाय आंखौ बे सासे लोगो माने लोगोनिफा आरो मा होनदों मिथिबाय दा मिलिताखौ सिनायोमोन दा मिलितानि बिफाया मा होनदों मिथिबाय ना महन मिलि नोंखौ र' आंखौसो गोथाव दामि जानाय खिथिना होनदों नोङो नोंनि बियाव थांबोला आंनो मा जाहैयो नायगोन आं नोंखौ मिलितानि बिफाया मिसा र' इखौ इनि बियाव हांगोन आङो मालाथाय लिंहराबाबो हांगोन आं जुर जबस्ति गिफ्टथ' लांखाया आङो बिनि बियाव नङा मिलायखाया दङ ने आं मिलायनो मोनाखैसो सानैखौ र' मालाय गोसो मिलायदों र' बे महन मिलिखौ र' नोंखौ माबा ना मिथिया खानैसोबाव मेसेज हरदोंमोन आंनो बियो आंहाथ' दिनै उइदाउट आयना माबा क्रिम लानाया लिपस्टिकबो लाया नोंनोथ' खमसे खम जोंनियाव थांगोनबा आयनाखौबो थिखांना लाना फैफायोब्रा नोङो मनाखौ लाना थाङो आरो लाना फैफिनो बिराद गाजा बियो लाना थांनानै आरो लाना फैफिनो जोंनियावनो थांखागोन आरो लाना फैफिनखायो गंसेल' आयनायाबा नोंनो होनो गारबोला आंनिथिं गैया नङा नों थांखागोन ना जोंनि रुमाव लकडाउन नङाबा दिनै बायनो हागौमोन ना फेनखौ दिनै बायनो हागौमोन आयौ बिदि गरमाव थानो हानाय नङालै मा उइलाय हनै मिखिया मावदों दा बिनि खोरखिया मालाय पर्दायाबो गासैसो माथो जोंनिया फेन थानायबा उन्दुनो हागोन आयौ आं बेखौ कम्बल थोरिसो सानदोंलै मा उइलाय नोंलाय मा दिनै इयाव उन्दुगोन आयौ मा गान्दुफोरखौलाय मानो लाना फैखानाय नोंलाय आसोर माबा आंखौ जागोन बायदि खालामोलै बियो मिथिबायना गान्दुखौ लानाबो नों लांगोनबो ओमफ्राय आरो लाना फैफिनखायो ओमफ्राय आरो लाना फैफिनगोन बियो उन्दुजानो गियो बियो आंखौ दोनखायो आंहा गान्दु कट्ट' सेलायबाय थायो जासारदोंनो
Longa. Anh mới sắp học này ए गरमलै ओरैबायदि गरम मोनबाय आंखो अमा जानो हाला ओइ फुं मर्निं वाक खालामनो माबाया लोगो लायो ओमफ्राय सिखारनो बानानै आं मा होनो मिथिबायना है आं दिनै सिखारनानै गाबोननिफ्राय खारगोन इदिना होनो बुजोब्बाय नै मा होननायमोन जों दाखालि फोजानायमोन बेसोरा दिनै फोजायासै ओमफ्राय 2टासोआवसो उन्दुखादों 2टासोआव उन्दुनानैलाय मा मर्निं वाक खालामनो हादोंलै हायालै बिदि आदो लोदो जाजोब्बाय आयु असाइस जाबायलै माबानायलाय थुलांसै आं आंनियाव ओंखाम जाहैनोसै खाम उखैबायलै थावदो बिदिब्ला खाम जाहैनोसै दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन